Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोन YouTube channel बराबर ओमफ्राय नोंथांमोन सिखौ फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लानानै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअ लाना फैनाय जाबाय बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर जोंनाव दाख्लैसो बावै सिगां जाना थांनाय मोनसे भिडिअ भाइरेल बे भिडिअ भाइरेला सोरनिमोन होनना बुङोब्ला थास' बिबार होनबाय थादोंमोन जायनाखि थास' बिबारनि भिडिअ भाइरेल जादोंमोन ओमफ्राय बिथाङा बै भिडिअ भाइरेल जानायनि सायावनो फंनैसो बाथ्रा बुंदों बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों ओमफ्राय बे बिथांनि बे भिडिअखौ ससे दानस'नानै दा गोबांथार फेसबुकआव भाइरेल जानायखौ आं नुनो मोन्दों ओमफ्राय नोंथांमोना सोरबा नुवाखैबा नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोनजों सावरायफिनगोन आरोना लोगोफोर नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिदिब्ला नाथाय फारागा बेनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोर ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मोनथिखाबाय जानांगौ बिथाङा मा बुंदोंमोन मा भिडिअखौ ससे दानस'नानै बिथांमोना आपल'ड होदों फेसबुकआव ओमफ्राय जेनोखि बिथाङा भाइरेल जाबाय गाज्रि भिडिअनि थाखाय भाइरेल जाबाय गाज्रि भिडिअनि थाखाय बिथाङा फेमास जाबाय आरोना भाइरेल जानाय मानि फेमास जानाय बयजोंबो मिथिजानाय ओमफ्राय दा बिथांना मोनसे इउटुब चेनेलबो दंसै फेसबुक पेजबो दंसै दा बिथांखौ ओरैबायदि अनसायो जेनोखि मानसिफ्रा भाइरेल जाबा बै भाइरेल जाग्रा मानसिखौसो बांसिन अनसायो जाय मानसिया मोजां भिडिअ लाबोदों मोजां कन्टेन्टनि भिडिअ लाबोदों बैफोरबादि मानसिखौ सापर्ट खालामा जोंनि गेजेराव नोंखौ मा उल्थासो बखिगोन ओमफ्राय जायनाखि मानसिया भाइरेल जानानै भिडिअ बयबो नुगोन भाइरेल जाबाय होननाय मानि फेमास जाबायना गाज्रि भिडिअ नुबाय ओमफ्राय बै मानसिया इउटुब चेनेल खुलिबाना लगे बेनाव साननैबो नांनाय नङा बेनो 1K साबस्क्राइबार खालामनो थाखाय खिन्थु नोङो जायनाखि मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायग्रा मानसिफोर गोजान थांनानै भिडिअ बानायग्रा बैफोरनि भिउसआबो डाउन जागोन साबस्क्राइबाराबो बारा जागोन ओमफ्राय नों रां आरजिनायाव एसे मा होनो खम जागोन आरोना जेनोखि गोजान थांनानै भिडिअ बानायो बिथांमोना जुदि इउटुबनिफ्रायनो एसेबां मानि रां मोनाब्ला फैसा मोनाब्ला गावनि पकेटनिफ्राय गारनानै थांनानै जायगा देखायनानै मा लाब दं जायनोखि गाज्रि भिडिअ नुसेयावबो बिथांमोननि चेनेल बिथांमोननि फेसबुक पेजखौ अनसायो नायो बैफोरबायदि मानसिखौसो बांसिन नायोना जों जेन'बा जोंखौथ' बार हो जों मोजां कन्टेन्टखौ लाबो होनजायो दे गोबांथार इउटुबार दं मोजां कन्टेन्ट लाबोग्रा मोजां मा होनो मेसेज होग्रा बुजायग्रा बुंग्रा मा खालामनांगौ मा खालामनाङा लाइभआव बेफोरबायदि बुंग्राफोरनि इउटुब चेनेला बांसिनानो भिउसानो फैया आरोना लोगोफोर ओमफ्राय आंबो बारा जेबो बुंला बुंबाबो लाब गैया बुङाबाबो लाब गैया ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय दिनै भिडिअ सेन्स जायो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगोफोरखौ नेक्स्टआव बाय